हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे बड' जब एलआरडि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो थांनाय एसएससि जीडी कनस्टेबलआव मोननाय मार्क आरो एन्सार केखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिलांगोन। माबोरै नायो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय। जुदि नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ होयोब्ला नोंथांमोनहा मोननो हायो। दायो फैदो जों भिडिअखौ जागायनोसै। गिबियाव क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै लादो, बिनि उनाव लिरदो बेयाव एसएससि, बिनि उनाव सार्च खालामदो। सार्च खालामनाय लोगो लोगो जों दायो नुनो मोनबाय नैबे फार्स्टनि होम स्टाफ सिलेक्शन कमिशन बेयाव थुनानै होदो। बेयाव थुनाय लोगो लोगो जों नै एसएससिनि अफिसियेल पेजाव फैबाय। दायो जोङो एन्सार केखौ नायनो थाखाय नैबे एन्सार केआव थुनानै होदो। बिनि उनाव फार्स्टआव नैबेयाव आपल'ड अफ ट्रान्जेक्टिभ एन्सार केस बेयाव थुनानै होदो। बिनि उनाव बेबायदि मोनसे पिडिएफ फाइल फैदों। बेयाव एसएससि जीडी राइफलमेननि माखासे डिटेल्स होनाय दङ। दायो जोङो एन्सार के आरो मार्कखौ नायनो थाखाय नैबे लिंक फर केन्डिडेट्स रिपर्ट शीट बेयाव थुनानै होनांगोन। बिनि उनाव बेबायदि मोनसे फैगोन, बेयाव नैबे साबमिटआव थुनानै होबानो जाबाय। बिनि उनाव आरो नैबेयाव क्लिक हियरआव थुबावनांगोन खेबसेबाव। दायो नैबेबायदि फैबाय केन्डिडेट लगइन। बेयाव फार्स्टआव रल नाम्बारखौ होनांगोन आरो बेयाव एडमिटआव थानाय पासवर्डखौ लिरनानै होनांगोन। बिनि उनाव नैबे लगइनआव थुनानै होनांगोन। लगइनआव थुना होनाय लोगो लोगोनो माखासे बेयाव नट होना होदों। दायो बे जेबो नङा, इम्पर्टेन्ट नङा बेखौ क्ल'जआव थुनानै होदो। बिनि उनाव एन्सार केखौ नायनो थाखाय नैबेयाव होदों टु डाउनलड इउर कुइसन पेपार फर केन्डिडेट जीडी। नैबेनि नैबे क्लिक हियाराव थुनानै होनांगोन। हियाराव थुनानै होनाय लोगो लोगो बेयाव माखासे गावनि जायनि नाम रल नाम्बार बेफोरो फैगोन। बेयाव नैबिथिं कुइसना थागोन, मा कुइसन फैदोंमोन बिनि एन्सारखौ बेयाव होनानै होदों। नैबेनि राइट एन्सारा नैबे सेकेन्ड नाम्बारनियामोन। जुदि एन्सारखौ होदोंब्ला नैबेयाव एन्सार ओंखारखागोन। बेयाव एन्सार होआखै नालाय नट एन्सार्ड ओंखारदों। चुज एन अपसन, बेयाव मा अपसनखौ होदों बेयाव ओंखारगौमोन, बेयाव होआखै नालाय बेबायदि ओंखारबाय, जेबो गैया। दायो नै सेकेन्डआव होदों सेलेक्ट द अपसन विच द गिभेन। बे सेकेन्ड नाम्बार कुइसननि एन्सारखौ नैबे अपसन 3 खौ होदों। एन्सार होदों, बियो एन्सारखौ होदों, ओमफ्राय अपसन 3 खौ होदोंमोन। दायो जागोन ना जायाखै नायदो। बिनि सेराव बिनि एन्सारा अबेमोन, राइट एन्सारा नैबे 1आसोमोन। दायो बिनि एन्सार होनाया रंसो जानानै दं, 3 खौसो होदों, बेनिखायनो बिनि एन्सारा रंसो जाबाय। बिनि एन्सारा 1आसोमोन। बेबायदिनो माखासेयावबो नै दायो नैबे 6 नाम्बारनिखौ नायदो। 6 नाम्बाराव होदों बियो 6 नाम्बारनिखौ एन्सार होदों। माखौ होदों, अपसन 3 खौ होदों। बिनि राइट एन्सारा अपसन 3 खा, होमब्ला बियो इयाव 1 नाम्बार मोनबाय। बेबायदिनो माखासेखौ गासैखौबो सानलांबाय थाबानो जाबाय। नोङो मानि एन्सारखौ मायाव होदों बेखौ हिसाब खालामलांनानै टटेल मार्कखौ दिहुनहैनानै लाबानो जाबाय।